हिंदू सनातन धर्म धर्म पालन खाई गुरुदेव शांति काले धर्म तम छबा बरनी फाय अमृत फुलबू कलाम अनुसारेन त्रिपुरा राज्य 25टा आश्रम तब बसरी उत्सव आरंभ दंग तीन अमुखाय राज पूर्णिमा बासरी उत्सव अरब देव पूजा तार ब्रह्म हरिनाम विश्व शांति जीव कल्याण हजारा यज्ञ चलो गताय मताय अन्न जत बरम सेवा चाने व्यवस्था चिन्म मियान सीमा आरंभ खातिर सापं तंनाय खना नगर के बंखे पाइके केबो नगर रक फाइ थाथां गभर्नमेन्ट बर चिन्नर गभर्नमेन्ट बर एमएलए मिनिस्टर फाइयो जत नेतार फाइयो भक्तर फाइयो साधु सन्यासी फालाय फाइयो समस्त त्रिपुरानि भक्तर फाइयो नि बखाते तम लोकन ककचर मुक्तंनाय तिनिन साल आनि बखाते आं जतन न ककचर याफारो लागि बंशर जाति रो चिनि निज धर्म परित्यक्ता खागी चिनि धर्म चिनि आमा चिनि नों एकटा चिनि चिन्ता खागी बंशर जों मातृ धर्म न कोनि दिन परित्याग खाइनया एवं मातृ खाइजन जों परित्याग खाइनया न मातृ धर्म न ताक खलायो न याकै दिफान न आनि मातृ खाइजन ताक खाइनया आनि चाखै गुदं मजदं आगुन बेरम तो चाखते न बनले जाय खलाया नगा मातृ खाइजो से जखन ताक खाइने खाइ मातृ धर्म न कोनि दिन परित्याग खाइनया बंश किने जों जांगै हिंखाय जों त्रिपुरा साबर जों कक बरक सानाय जों तांमाबो दा बरक सामा बुंबुन बरक तंमाबो न बरक जों कानमाबो कान बरक सुमाबो सुन बरक जों त्रिपुरा साबर जों त्रिपुरानि कक बरक सानाय बरक चिनि कक बरक बायनो जों जत्त चिनि देहे पर्यन्त बबाय थागला नायदिन बखरं सिनि याखं जरा बिसिं सिनि फातार जरा नायनो जत्त बबाय थाग बखनाय बखरब बुकुं बुखुंजो बुखचै बकतम बमतम बखिरि बुखा बुबु बेकेरें बुथै बाहां बुकुर जत्त बबाय थांनाय हा ओंखाय चिनो बरकनि बबाय अ कगनन जों आबार नों रिसार्च खालायदि बबा चिनि बंशनि जातिनि परिचय बर अबसाब बुमा बबाय थांगो साब बुफा बुता बाहनजो बिबजो बुकुमुय हा बुखरा बतजो निनि बुबागरा पर्यन्त बबाय थांगिसिनि हा जों जत्त बबाय ताजा कक बरक सानाय जों त्रिपुरा सब बरक हंगा बरक न थैकेताम खायनाय बलबाय संनाय हा हंगा बुफां जत्त बबाय थांनाय दि बुफां बेदेक बुकुर बखिरि हा बल बलाय बथाय बुखरै बुबार बुसलै जत्त बबाय थांगो चिनि आदि धर्म सांस्कृतिक चिनि कालचारनि दंगो चिनि धर्म दंगो चिनि धर्म बायसि जों कुचुं खाबलायो खानानै जों बुंनि धर्म न चिनि धर्म होय आबो कोन दिन चंनानि नेया आबो कोन दिन नाया न मातृ धर्म न जुदि न ताक खालायो खाय न मातृ खायदो ताक से खायने खाय बायके न मातृ धर्म ताक खाय नों चरायो नों लाचिना छिया किदिना छिया हा लांते फला लां मसाय दंगो मा होनो बाबु बर कबंमा फायोरि कामदि जों अफर छे नों बुनो लाचिया दा बाबु रि कामदि जों अफर छे लाचिना छी मा से चिनि गुरु मा से जों प्रथम चिनि धर्म न फुनाय मा से जों लाचि हा हदिबर धगा कुलुगा आंध्र गुंद्रा नखरि थांगो मा होनो बाबु शाल कबर फायो आनि कबर फायो नों किरियादो न हाबदे बाबु जों आफर जे किरिमा छी जों आबने आइ किरिमा छी हा जोंनो किरिमानि लाचिमो चिनि मसयंमो साथे फनामो हर जत्त चिनि मा जोंनो फोरोंगो चिनि धर्म
जों सानानि जों माथाय खुलुमनानै जत' जोंनो मासे खुलुमगोन सिनि मा हा सिनि मा बुरिसिक पांथु बुरा पांथु याखं खरि पांथु कानि पांथु बखनाय कुकुर पांथु